गाहाम जतन जों कয়েকদিন रमी जे कायसा दैनिक कायसा निउसपेपर आरो जे कायसा क्लिप जेटा आगरतला एयारपोर्ट नि सिजा जे आगरतला एयारपोर्ट नि सांसलि दंगो आबाय हनि जे सिने मिस इनफरमेशन लाय माने सिन बर' रक गोबां मानो आबनतै एकदम वानसुंमं जुदां थांखा जे महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट बुंस्लायनाय आगरतला एयारपोर्ट जाखायनाय आबन बागैनो जों तिनि टीएसए नि कायसे स्टिंग ऑपरेशन अरो जे हाय सिनि जा हास्टिनि लोकरनो फुंगन बागै जे कुबुकुबि दो अमो आगरतला एयारपोर्ट नि बुंस फायर जाखा महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नो स्लायनाय आन बाय जों नायखा अरो जे अरो नायदिनो नायमन अरो कोन आबा हेस्लाय जागिया अमो सुदु लामाव सिमि जे बर' आगरतला वेलकाम टू आगरतला एयारपोर्ट सिजा किन्तु जे जगह एंट्री एक आ एंट्री वो नॉर्मल माखना एकदम गटरमा के सिजाक महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि बेसां चलदे आरो एकदम महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि गटरमा के सिजाक आरो हिंदी बाय सिजाक आरो हिंदी बे कायसा बांला बे कायसा इंग्लिश बे कायसा सिजा एकदम गटरमा के महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि सिजा जोंथिनो अमा माखलेन फायका गटरमा के सिजा आरो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि नाय जों आरो फायमानि रिजन ओंखा जे आगरतला एयारपोर्ट नो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि बुंनि स्लाइन बागैनाय टीटीएसएफ नो पयला जे दाबिति सानाय आ दाबिति सामान यागो नमन दाबि पदंगा चलिखा थाखाय सिनि कताल गवर्नमेंट खामानि करे गवर्नमेंट गसिना हारिनाय अबनो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट स्लामका स्लामिता गमो इंटरनेशनल एयारपोर्ट कताल एकदम कताल लेटेस्ट Oke, abun TSE bro suk आंदोलन नि फल नि संवान सगमो ओंखाय अमो सिटे वे स्लाइजा हिनि मिस इनफरमेशन खतले बस और फाइनि नांखा जे अमो कुबुकुबि दाम फाइनखा जदि कुबुकुबि न अमो हायराव मुइ दं खतले जों TSE bro बस कांगो जे प्रोटेस्ट खायनानि जाते अमो हायके बुंरो स्लाइमि आतै इंनानै जों आबो बस कांगा आवगनानि वान सकजाक जदि अमो हाय कुबुकुबि नों दं खाय एंड बागै सिनि और कासिस्टिंग ऑपरेशन जे मिसलीडिंग इनफरमेशन तमन अमो एकदम टोटली फॉल्स अमो हाय कुनु फानिया अमो महाराजा बीर बिक्रम नि बुमुंनि एयारपोर्ट TSE बाय लक तो प्रसाइल नाय लक खाना बेला हिंदी बाय गटमा का सिजाक तमो इंग्लिश बाय